गयखौ देग्लाय थायगोन बायदि मोनबायलां बिबार बारबाय माथो 6था 7था दिनैथ' लटारि रिजाल्ट होगोनलै नांबायबायबा हामगौमोनलै नांबायबायनांगौलै लावखि बै लटारिया लाबोलाय नांबायबायबा बुलेट लायखायो खुनु खोथा गैया ओइ गेन्द्रा आङो लटारिखौ गद्रेज सिङाव जि मोजां दोनखादोंना सेन सारनानै लटारिखौ सारो नामा दाबो जि माबा गिदिर बुस्थु नांथारगोन बायदि मोनखाबाय आङो सयथिबो आयो नांबायबायबा हामगौलै लटारिया बे खनसेया बुलेट लायखायो ना मा लायनांगौ आंले बोरमासो लागोनलै बोरमाफोरखौ लाबायबाय बोरमायाव गाखोजायो नामा जाम्बि बुलेट लानांगौ बुलेट खावनांगौ मा जालाबाय आयै आफा जोंना माथो लटारि नांदों लटारि औ लटारि नांदोंनो औ नांदोंनो रायलायगासिनो मानसिफ्रा ओइ बाजाराव नांमारदोंनो माया नांखो मिथिया जिखुनु नांदोंल' होनगासिनो मानसिफ्रा बुलेटआ नांबा हामगौलै बोरमाया गाखोजाया नाङा जों बुलेट नांगौ दे औ आंबो सालायनो लुगैनाया हाथारखाला बेसिबां साइकेल बोराय सालायबावनो बाबा जाबाय औ खबर लानानै माबार लाबोनायनि बेब'स्था खालामथार औ र' दे आं थांसै औ दे आयदै फिसा बोरमा नांथारबा हामगौमोनहाय बोरमाखौ एरहोनानै आङो देनां बोरमा फाराम खुलिथारगौमोनहाय सयथिबो नोंलाय माथो होनो नाङालैआनो बोरमा बुलेट नांगौ बुलेटसो नांगौ बुलेट मोनबासो जायो थांलाय फैलाय गोरलै जायो मिथिगौ बाजार जानो गोसो गैया नों बुलेट गाखोनो गोसो गैया दामबि बुलेट नांगौ बुलेट ओमफ्राय बुलेटखौ लानानै सिखा मोजांफोरखौ थिखांबाय था नोङो मोजांसो दा बिदिबालाय फैथाराहां आया जाम्बिया ओइ राजा मा जाखो माथो ओंखाम थाखो गैलालै आफा माबा नाङाखैनो लटारियानो साला मोजाङै खोनासङानो माबाय दा आंलाय बेखौनो जि सानजोब दावराव नांदों होननानै दहायनो मोजाङै नायनानै फैनांगौ बे मानसिफ्रा नांदों होनबा आंलाय माथो मिथिगौ गोदाव ओरैनो दावराव खालामलाबाय दं ओरैनो सिमां नुलाबायो आंहा आरो बुलेट नांदोंना जि खुसि जाबाय दाना सेस बरबाद जाबाय दा मा सिमां नुलाबायो आंहा आरो बुलेट गाखोनो मोनसिगोन सालायनो मोनसिगोन जि खुसि जालायबाय फाग्ला गथ'आ मोजाङैबो नायनानै फैया नालाय आयै आंना बोरमा फारामा सिमाङावल' नुसिगोन आङो बोरमा फारामखौलाय आंनाथ' बुलेटबावसो बुलेटआसो दाम गोसाथ' जि जाबाय माथो लटारिसो ना गाबोन लाबावगोन दस्रा दै